भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय माने जों दिनै आब'जों आंजो न'आवनो ओरैनो भिडिअ बानायनो होननानै मिरामिस ओंखाम ओंख्रिखौनो संग्रोनानै जाग्रोबायमोन ओमफ्राय ओंखाम ओंख्रि जाखांनानै बेलेग भिडिअ बानायगोन होननानै रायलायखालायबायमोन ओमफ्राय दायो जोंना भिडिअ बानायनायानो जायासै ओमफ्राय आङो ओंखाम जाखांनानै हाखु दाखु बाबाया थांनायाव आङो फैफाबाय न'आव ओमफ्राय जोंना भिडिअ बानायनायानो केन्सेल थेवब्लाबो आङो भिडिअखौ आपल'ड खालामथारनो होननानै न'आव फैनानै ससे भिडिअ बानायफैबाय जोबजासिम नायलांदो लोगोफोर जोंनि भिडिअखौ लोगोफोर जोंहा दिनै आलु कबि सयाबिन होनानै भाजा जाहांदो माबायदि जागोनबा ओमफ्राय बिलाहिबो होगोन खोमा एसेल' होखादो सिथिथारा होगोन सिथिथारा जेबो माइनाव कुकु जाय संख्रि लिरनो मोनाखै सोलाबाखै माब्लाबा हाजिरा लानानैसो स्र' लिरजोबनांसिगोन माइनाव कुकु राग जाबाय आंखौ बिदि एवबाय नै लोगोफोर बिदि फ्राय एवथारनानै भाजाया बोरमा गोथाव मोनो बायनै लोगोफोर भाजाया दा जोङो जानोसै बिदि खावनो आयुहाय सर सिमां नुलायबाय आं गथ'खौ गोजाखिनानै सासे गोनैनो हायैनो सिरि सिरि जाग्रोबाय आं भाजाखौ ओंखाम ओंख्रिथारबाय नालाय नै जोंहा जानोसै ओंखाम नैयो दहायनि आलु कबि सयाबिन बिलाहि भाजा ओमफ्राय बे मोनसेया खोरदै बाथोन ओमफ्राय नैयो आलु बिलाहि सेफ्लेनाय सावनानै एखे थाहैबाय ओमफ्राय दै ओंख्रि दालि ओंख्रिखौ माबायदि नुदों सोरबानो जानोसै लोगोफोर दे ओंख्रिथारबाय माने जानोसै लोगोफोर दा जोङो ओंखामखौ ओइ गोलैबावबाय नामाथाय मोनायावबो जायाखै गथ'फ्रा गगा मोनजोबनानै दङ बेखायनो ओमफ्राय दाबो सानजालायलांबाय आयौ नायनाय आं माबायदि संदों नांगौखौ थार नुदों होननाय खांख्रां खुंख्रां जाजोब्बायबा नुनोबो मोना ओंखामखौ नोंसोर दै खम होयो दे खम जादों दिनैना बुहुद खम जादों दैया गोथाव मोननाय आं संनायखौ दासो जादों खोरदै बाथोनाबो गोथाव जादों भाजियाबो गोथाव जादों फैनाय बाबा नुदों नामा ओइ जेरै बानलु लांबाय दं मान फैया गाबोन मोनजाखाय सामफ्राम जालायबाय बेसेबा हा लांबाय बाबो लांबा गोसो जानोसै ओंखाम उन्दुनोबो मोना मानोबो मोना हरावबो गाबबाय थायोना लोमजाबाय नामा मानखौ बाहाम मानखौ नांगौ जानाया आंहा मुलि जानानै स्रां स्रां मोनदो दे मोनायाव गावस्रालायदोंमोन आंना गावस्रानाय रखम मोन्दोंमोन ओमफ्राय सानाव दा बारायखौ मोनासै सिरि रायलायबासिनो थाबाय थाबाथाय बांसिन जायो बेसेबा आइया मोनाव लिंबाय थाबा सालायनो लिंबा बेसेबा सालायनो गगा मोननायनि थाखायनो खोरदैखौ संनानै जाबाय लोगोफोर जोङो भिडिअखौ गासिबो लोमजानानै दङ ओंखायनो लाबोनो हायाखै सानफ्रामबो गाबबाय जादों नानि मोना मोनायाव गाबनाया सप्तासे जाबाय ओमफ्राय बिसोरखौ लानानै बोरै भिडिअ बानायनो बिदिनो गाबबाय थानो लाना ओंखायनो संदों ओंखाम मोननायाव गोरलै माबाथाय खनसे जादों खनसे रोखोम आं सोलाबबाय दे हाय सोलाबलाङो dia maksud saya ada sang lebih apa nung dia mau kalian itu ya
Kata tanam apa kali ya? Ini harus dapat nak hamdan nam. Enggak. Mau kan di sini mulai. Kau tuh lagi salam kali na. Tuh jawab jangan mau marah. Ini nak. Coba di sini dulu nak. Kau di bawah mana? Alu bilas kiri. Kau pernah ada? Kan kan. Alu pernah mana? Aku cuma tahu. Dalam mana apa? Ini di sini mana? Ini anda mana? Dari sini ada sepan. Ini kayak ini dapat alu bilas. Namanya? Kau bisa nggak? Enggak, kau bisa. Kau bisa nggak? Alu bukan tadi jangan? Kapan bang? Angga, खानायखौ हानोसै ओमफ्राय बिराद खस्थ' जाथ'दों माने गथ'आबो खें खें जाबाय थादों बिदिनो गरम बोथोर सफैगोन खायसे खोमा ना मासेबा जायखिजाया बिराद खें खें जाबाय थादों ओमफ्राय आरो आंबो एसे दुरबल जाबाय थानायखाय गथ'खौसो सामलायगोन ना निजिनि देहाखौसो सामलायगोन ना खानायखौ सामलायगोन बिदिनो बेसेबा बोरैबा लेथ्राथार जानायखाय आं आइ लानाव फैदों नालाय आइया नायनो सुखुथाराखैनो हाना होनोसै दायो हाजानोसै आं खायसे बायदिया किसिलि देखायनो हादोंसो सानगोन ओमफ्राय आङो किसिलि देखायनो हायाखै दे लोगोफोर आङो उन्दैनिफ्रायनो खानाय गोलाव लानो मोजां मोनखायो ओमफ्राय दाबो बिराद अखान्थि मोनदों आङो खानाय हागोनखौ ओमफ्राय थेवबो उपाय गैया बिराद खस्थ' जाथ'दो मोनखागोनखा इसे गुसुङा इसे माबा Dia telah pada susah ya. Hoaखै deh आङो. हासिगोन जादों खर देलायाखै दे आङो सिन्दुर फोथाबो फोनजायाखै खर लोबखागोन नालाय ओमफ्राय दुगैखानोसै जिबो सुनांगोन lama kan gelap bener ya? Kamu kalam bener aja. Nơi khăn này. Chúng sao hay đúng không? Nơi hai hôm. Hai ba lại. Ini hôm này thế. Ăn hẳn là. Đấy khăn này cái đấy khăn. Hai ba lại. Không hai nữa. Chúng sao là đây là khăn này cái đừng hai. Nó là cái này. Nghe. Tân à? Ăn chưa? Không có cái gì cái này. Tạm cứ đi á. Ra được. Đây này này. Đi cũng senang bener. Senang punya senang kali ini. Cái này xem mình làm nha. Anh em nó gì vậy? Cái này nó là cái gì vậy? Đây này. Cái này hấp phụ nữ nó gặp nên chưa bỏ lại về một thoáng nha. Ê, xí có lo hấp vậy đi bao giờ? Là thảm ai gì thảm ai nào đây? Mấy cái này. Bữa đi bà ra được. Mới về khăn nữa mà na. Đây, đây. Thảm ai gì thật đấy? Đây đây. लोगोफोर आङो माने दुगैनाय टाइमाव सना आसान खुलायनानै दुगैनो होनना थांनायावनो आइया टाइम मोननायावनो नोंनि खानायखौ हाखानोसै दे होननायलाय खानाय हाजाबाय ओमफ्राय भिडिअ बानायगोन होननानै सानाखैमोन उनाव आंनि खानाय मुस्थ' गोलाव हानाय नालाय आंहा आंनि खानाया भिडिअआवनो थाथोंसै होननानै खानाय हानायखौ भिडिअ लाबाय ओमफ्राय सना आसान गाननाय जायासै गाज्रि मोनसै लोगोफोर सिन्दुरखौल' लादों नुजाया सिन्दुराबो माबा फिसा फोनबाय